फाउन्डार गायसनगिरि सार नोंथां आरो बे सानजारां रोदोमफुल सोलोंसालिनो फोरोंगिरि आरो बिथांनिनो लोगोफोरनिसिम आंनि रोजा रोजा साबायखर थाबाय आरो बे दिनैनि जिथु आनजादनि फिथाइ राननाय फरायसाफोरनि फिथाइ राननाय हाबाफारियाव बाहागो लाफैनाय गारजेनजों लोगोसे उन्दै उन्दै फरायसा फरायसुलि नोंथांमोन दा दिनैहाय आसाम कामान्ड'आव साख्रि मोननाय हिसाबै जोंखौ जिथु एसे बरायनाय हाबाफारि लादों मोजां जादों बहुत मोजां जादों माने जा हायो जों माबायदि एक्सपिरियेन्स जों माने माबायदिहाय बे साख्रिखौ मोननो हाखो माबायदि खस्थ' खालामदोंमोन बेफोरनि सायाव आं जास्ट ओरैनो फंनैसो बुंनोबो गोसो जादों आरो जाहाथे इयुन जोलैया मोजां लामाजों आगान सुरनो हायो दा फिसा फिसौ साख्रि मावनानैबोथ' बहुत मोजां न'खर सालायनो हायो नालाय दा ओंखायनो बेफोरबायदि साख्रि मोननोब्ला माबायदि खालामनांगौ माबायदि सोलिनांगौ जानाय लोंनाय माबायदि थानाय बेफोरखौहाय आंनि एक्सपिरियेन्स जेसेबांखिनि दं बेखौ आं फंनैसो बुंफ्रोदनानै होगोन आरो दा बिखेखय माने जायफोर माने दा थाखो जियाव फरायदों बिथांमोनाथ' थाखो जि पास जानाय लोगो लोगो माने एप्लाइ खालामनो हानाय जासिगोन आरो क्लास 10 पास जाबानो हायो नालाय कामान्ड' आसाम पुलिसानो जा आसाम कामान्ड'आनो जा बा आर्मियानो जा जेखिजाया डिफेन्सनि आर्मिखौ माने 17 बोसोरनिफ्राय 23 बे बेलेग माबायाव सेन्ट्रेलनिबा 23 निफ्राय 17 निफ्राय 23 सिम माने आर्मि बा सेन्ट्रेलनि साख्रिफोरखौ एप्लाइ खालामनो हायो आरो गिदिर फरायनायफोरनि थाखाय क्लास 10 पास जानानै जे जायफोर ग्रेजुवेट हायार सेकेन्डारि बिथांमोना माने गिदिर गिदिर साख्रिखौ एप्लाइ खालामनो हायो आरो जेरैबायदि SI बिदिनो गिदिर गिदिर पस्ट फैयो साब इन्सपेक्टर बेफोरनि माने एप्लाइखौ खालामनो हायो आरो दा आंनिया आसाम कामान्ड' दा बे साख्रिखौ मोननो थाखाय माने खस्थ' खालामदों होनब्ला मेनलि फिजिकेल फिट जानांगौ दा खारनाय फिजिकेल होननाय लोगो लोगो खारनाय थाबाय गोलाव बारनाय थाबाय आरो 100 मिटार खारनायबो थायो किसुमानाव आरो सिनाप गोजौआव बारदिंलायनाय थायो खारनायाव जाहैबाय 4.8 किल'मिटारमोन जोंनिया माने 4 किल'मिटार 800 5 किल'मिटारनि 200 खम आरो सिनाप गोजौनि बारदिंलायनाया 14 बार हानांगौ ओमफ्राय बारनाया जाहैबाय आसाम कामान्ड'आव 17.5 फुट बारनांगौ ओमफ्राय दा बेखिनिखौ जुदि हायोब्लानो मोजां क्वालिफाइड खालामनो हायोबानो माने मोननो हायो आरो बे साख्रिखौ दा आंबो बेफोरबायदि पार्टिसिपेट बाहागो लानानैहाय माने 89.48% आं नाम्बार लाखिनो हादों आरोना बिदि फिजिकेलाव खारनाय बारनाय बुंनो थाङोबा जेनेबा फर्मेल इडुकेसनाव जोंनि स्कुलाव 80% मोनबानो जों लेटार मोनो नङा होमबा दा बे फिजिकेलाव आंना 82 थांबाय नालाय लेटारनि सायाव थांबाय आरोना दा लेटारनि सायाव थांबाय ओंखायनो दा बेफोरबायदि आनजादाव पास जानोबा मेनलि खारनाय बांसिन गुरुत्व होनांगौ आरोना खारनायावनो बहुत मानसिया फेल जायो आरो खारनो थाखाय मानसिनाव गोग्गो देहानि गोनांथि जायो दा गोग्गो देहानि थाखाय जोंना जानाय लोंनाया थिग जानांगोन दा जों जाला मेला गाज्रि बुस्थु बाहायो निसा बुस्थु बाहायो बेफोरजों जोंनि देहाया बहुत माने नोरजिया जायो आरोना दा जानाय लोंनाय मोजां बुस्थु होनोब्ला जोङो बुट जानांगौ गथा मुग जानांगौ किसमिस काठबादाम आरो मा जानांगौ खोनासं सिखर जालाबायबा जागोन नामा थालिर फिथाइफ्राबो देहानि थाखाय बहुत मोजां दा जोंसो थालिर फिथाइफोरखौ जोंनाव आमदानि मोनलाबायनायखाय भेलु गैया सानो खिन्थु जों थालिर फिथाइनि सायाव सानोबा आरोना
जायफोर हादराव माने मोजां मोजां स्पर्ट्स मुंदांखा गेलेगिरि ओंखारो बैफोर हादराव ओरैबायदि डेभेलप गैयै हादर बिसोर माने थालिर फिथाइ जानानैसो थायो आरो दा ओंखायनो जोंबो थालिर फिथाइखौ माने सानसेयाव माने खमैबो थाइसेफोर थालिरखौ जाजायो आरोना होमबा जों बहुद बिबांनि केल'रिस मोनो ओमफ्राय देहाया माने बोलो थायो आरो सक्ति थायो दा आरो जोङो जानाय लोंनायाव बेदरफोरखौ बारा जानाया मोजां नङा अमा बेदराथ' बिराद गाज्रि माने बांसिन हायोबा फरायसायानो जा बा इन्टारभिउ होग्रायानो जा फिथाइ सामथाइ बिदिनो बुट किसुमान गोरान ड्राइ फ्रुट फिथाइफोर मोनोना बेफोरखौ जाजायो सयाबिनफ्राबो बिराद मोजां आरोना जों मिथिया सयाबिनाव जोबोद मोजां बिबांनि माने प्रटिन थायो जों माने हामोना मानसिफ्रा बेफोरो सयाबिनजोंहाय जोंनि मासल्स बडिफ्रा गेन जायो आरो बारायो ओंखायनो सयाबिनफोरखौ जों गेजेर गेजेर जानांगौ आरो जोंनियाव मोनसे बिराद गिदिर फुल मोनो दाउदै जायोबा जोङो माने गुफुरखौ गारनानै गोमोखौ जायो बे मोनसे बिराद गिदिर फुल आरोना गोमोआव मा थायो हरमन्स होननाय थायो बे जिनिसा बिराद गाज्रि माने हरमन बारा जायोबा मानसिना मोखाङाव सिथर जानाय सिथर ब्रेव ब्रेव ओंखारनाय आरो माननाय बेफोरबायदि जायो आरोना ओमफ्राय दा दाउदैनि जिथु गुफुर बेवहायसो प्रटिन थायो थारमाने बे प्रटिना जोंनि देहानि मोदोमनि माबाखौ मोजां खालामो आरोना साइस्थ'खौ ओंखायनो माने हायोबा गोमोखौ गारनानै गुफुरखौ जानांगौ आरोना गोमोखौ गारनानैसो गुफुर दा गुफुरखौ गारनानै गोमोखौ जायो केरेलाया दा जेनेबा केरेला स्टेटआ इडुकेसनाव इण्डियानि मादावनो टप आरोना बै केरेला हादराव मा जायो हटेलाव थांबाबो नोंसोर माने दाउदैनि गोमोखौ दलद गालांनायसो नुगोन आरोना गुफुरखौ जाया बिसोरो बिराद सैतान माबा गुफुरखौ जानानै गोमोखौ जाया ओमफ्राय जोंथ' जाम्बा जाम्बि मानसि नालाय जोंहा गुफुरा भिटामिन गैया गोमोआसो भिटामिन दं होननानै जों गोमोखौसो जायो जोंना उल्थासो जायो आरोना ओंखायनो जोंनि मानसिफ्रा माने फरायनायावबो हाया जायो माथाया गरम जायो माने मोखांफ्रा सिथर ओंखारलाबायो ब्राव ब्राव आरो माने मोदोमफ्रा रानज्रिं खुरज्रिं जानो नागिरो दा जानाय लोंनायजों बहुद सोमोन्दो दं आरोना दा आंनि स्ट्रागल लाइफनि सोमोन्दै फंनैसो बुंनो लुगैदों आरो आं आसल बुस्थुआ एबानसो स्ट्रागल दा खस्थ' जानाय माबायदि बिसिम सफैखो माने जोंनि सिगाङाव जोंखौ इन्सपाइरेसन थुलुंगा होदों होनबा दा जों सारमोनानो बुंजायो आरोना माने मोनसे समाव दाबो गोसोआव दं आरोना साराहा माने गारि गोदान लादोंमोन बे समाव बै समाव आं माने दैमायाव गस्ला सुबाय थादोंमोन आरोना सारा सानसेखालि आंखौ बुंदों आरोना नोंसोर फिसे फै जों आगे थांगोन माने बिराद मोजां बाथ्रा बुंदों आरोना गारि गोदान माला लाखो माबायदि बेसेबां गोलैखो बेफोरबायदि रायलायनायाव बुंदों जोंबो नोंसोरबो फिसे फै जों सिगां बै समावहाय आंनाव मोनसे साननाय फैदोंमोन आरोना साराबोथ' मोनसे समाव बिराद स्ट्रागल लाइफनि मानसिमोन माने थाखा फैसा बहुद क्राइसिसमोन खिन्थु दिनै माने गारि गंसे मोजां गारि लानानै सालायनो हादों मारै हाखो आसलथे बियो माने स्ट्रागल खालामनायनि मोनसे फिथाइ मोनदों माने साख्रि मोनबाय गारि लानो हाबाय दा आंनाव बै समाव मोनसे साननाय फैदोंमोन आरो बे समाव आंनाथ' क्राइसिस फाइनान्सियेल बहुद क्राइसिसखा अभाबखा माने थाखा फैसा गैखाया बे समाव आंनाव मोनसे साननाय फैदोंमोन आरो सारानो जुदि बिदि हादोंबा जों मानो हाया जों थाखा फैसा गैया होननानै जों सेस्था खालामालासिनो थाबा जोंबो हानाय नङा जों सेस्था खालामनांगोन आं सेस्था खालामनांगोन होननानै आंनि गोसोआव मोनसे बेफोरबायदि उत्साह माने साननाय फैदोंमोन आरोना जेरैखि जाया जों नाजानांगोन सार बायदि जानो नाजानांगोन बिसिनि बायदि मोजां गारि सालायनो सेस्था खालामनांगोन बेफोरबायदि गोसोआव साननाय फैदोंमोन आरो बेफोरबायदि साननायजोंनो आंनि गोसोआव मोनसे माबा फैदोंमोन आरोना ओमफ्राय ओरैबायदि जादोंमोन माने सानावबो खामानि मावनांगौ जायो दा आंहा खारनो टाइम मोना माने फिल्डआव थांनो बेलेगफोरबायदि गेलेनो आरिनो टाइम मोना दा बेखायनो मा खालामो आं मोनसे डिसिसन लादोंमोन आरो आं फुङाव सिखारनानै खारगोन एकदमबारे सोरांबानो आं सिखारनानै खारगोन आरो ओरैबायदि ओमफ्राय खारनायनि थाखाय आं मा खालामो मबाइलाव एलार्म होनानै दोनोमोन आरोना एलार्म होनानै दोनोबा दा हराव मा जायो गाबोन खारथारनांगौ ओरैबायदि गोसोआव मोनसे साननाय फैयो जेरैखि जाया आं खारनांगौ गोसोआव साननायाव दा माने ओरैबायदि जायो एलार्मा गाबस्लाबनो मोना
माने सिरि मोनबाय थायो आरोना ओमफ्राय मबाइलाव नायो टाइमा जायाखै मबाइलाव नायो टाइमा जायाखै माने खारथारनांगौ आरो एलार्म गाबबानो खारनांगौ माने टाइम टेबोल मोनसे खाखानाय नालाय एलार्म गाबबानो खारगोन आङो ओमफ्राय माने सिरि मोनो मबाइलाव नायो खिन्थु टाइमा जायाखै बेफोरबायदि जायोमोन आरो माने हराव उन्दुनो ओंखारामोन आरोना खारनांगौ आरो ओमफ्राय जि 3:30 जाबायना सिखारबाय होबाय ओरै डाइरेक्ट जाय माने गफसा काक्रामारि होलांखायो आरो ओमफ्राय आरो आं थांनानै फैफिनलायबाबो मानसिफ्रा सिरिया सिखारा आरो 3:30 खोमसियानो थायो नालाय टर्च गंसे लायो पाक्का होलाङो आरोना रावखौबो गिनायबो गैया मानायबो गैया ओरैबायदि माने स्ट्रं भाब लानानै खारोमोन आरोना दा बिदिनो खस्थ'आथ' बहुत खस्थ' खमैबो माने 19 किल'मिटार जायो आरोना काक्रामारिसिमालासे आप डाउन माने 20 किल'मिटारानो हमजायो दा बिदिनो माने खारनायावनो मोनसे हेबिट जालांबाय आरो जानाय लोंनायफोरखौबो आं मोजाङै माने माबा खालामबाय आरो नायबिजिरबाय मा जायोबा आसलथे मेङा मानसिया ओमफ्राय जानाय लोंनाय बिदिनो आं ड्राइ फ्रुइट किसुमान जेरैबायदि बुट गथा मुग बेफोरबायदि जायो आरोना किसमिस खिजुर बेफोर देहानि थाखाय बहुत मोजां ओमफ्राय जानायनि किसुमान नियम निथि दं आरोना बुटफोरखौ जों जानांगौ होननानै जाला मेला जाबा गगा मोनो आंबो बहुत गगा मोनदों आरोना बिदिनो खिन्थु नायै टेस्टिं नायै माने दा माने एडजास्ट जाफैबाय आरोना मिथिबाय बेसेबां जखानि जानांगौ बेबायदिनो खस्थ' खालामनायनि गेजेरजों माने साक्सेस जाबाय आरो ओरैनोथ' बयबो मिथिखायो सिनायजोबखायो माने सानफ्रावबोथ' बहुत खस्थ' माने जोंहा न'खराव सोलिनांगौ जायो नालाय ओमफ्राय टाइम मोना दा ओंखायनो एकदम माने सान ओंखारैनि सिगाङावनो खारनायखौ आं फोजोबो थारमाने माने मानसिफ्रानो सिखारबावामोन आरो बे समाव ओमफ्राय जेब्ला फैयै साख्रिया जाबायानो हमना ला रिजाल्ट ओंखारबाय बिनिफ्राय एसे माने स्राङाव खारनाय जाबाय आरोना बै समावथ' माने लाजियोमोनबो नालाय ओमफ्राय माने रावबो नुवामोन आरो खारनायखौनो रावबो नुवामोन ओमफ्राय नावकाटायाव मात्र डिउटि आलाफ्राल' लोगो मोनोमोन आरो बेलेग रावबो लोगो मोना बेबायदि आरो ओंखायनो दा आं खावलायनो लुगैयो जायफोर माने दा मेट्रिक पास जासिगोन दा मेट्रिक पास जानाय लोगो दा 17.5निफ्रायनो एप्लाइ खालामनो हायो दा अग्निबिरानो जा इण्डियान आर्मियानो जा दा साख्रि एप्लाइ खालामनो हानाय साख्रियाथ' हिसाब गैयै फैयो माने जों सुबिदाखौ लानो रोङै बेसो जोंनि बहुत भुल दा उन्दै गथ'फ्रा जाहाथे माने आं खावलायनो लुगैयो माने गाज्रि लामाजों थांनाङा दा किसुमान गथ'फ्रा क्लास 9-10 फरायनायफोरनि सभाब चरित्रफ्राथ' बिराद गाज्रि एग्जाम होनो थांबाबो खेनसे सिगारेट सोबहैयो फैनायावबो खेनसे सिगारेट सोबबोयो होमबा बिनि देहाया मा जागोन बियो 1 किल'मिटार खारबानो मेंगोन नावकाटायाव आं फिल्डआव सानैसो गथ'फोरखौ लोगो मोन्दों खारनाय फाखोथाम बिराद स्पिड खारो आरोना फाखोथामनिफ्राय एकदम उदै हमथासिगोन उदै सानानै ओमफ्राय मा खालामो बिसोरो नावकाटायाव स्कुलाव दंखल दङ नालाय मोखां आथिं सुहैनानै ओमफ्राय सिखारग्रोमोना होसिगोन उखुन्दै लुन खुग्लुंलायनाय सिगारेट सोबनाया दा बेफोरबायदि सभाब चरित्रजों माने जों देहा सोलेरखौ दानो हानाय नङा आरोना जों मोजां बुस्थु जानांगोन मोजां बुस्थु बाहायनांगोन दा सिगारेट सोबनायफ्रा बिराद गाज्रि आरोना जोङो सिगारेट सोबनायनि थाखाय माने जोंना माने इनहेलेसन जेनेबा हां लानाय बिखानि माबाया बिराद खस्थ' मोनो थारमाने आरो आं खावलायनो लुगैयो उन्दै गथ'फोरखौ बिमा बिफाफोरखौबो आं गार्जेनफोरखौबो खावलायनो लुगैयो आरोना उन्दै गथ'फोरखौ माने गय जाहोनायाबो बिराद माने गाज्रि आरोना गयावहाय मोनसे कालार थायो बै कालारा जोंनि हार्टआव बिखायाव माने सिथाबहोयो बै जिनिसा जुदि जों माबायोब्ला खारनायफ्राव माने हाङा माने खस्थ' मोनो आरोना हां लानायाव बिराद खस्थ' मोनो जायखिजाया उखुन्दै गय बेफोरबायदि बुस्थुजों माने जेरैबायदि जोंना गया गारनायाव नांथाबा जों गुजुख'वा होमबा थिग बेफोरबायदि जायो आरोना ओंखायनो उन्दै गथ'फोरखौ गय जानाय सिकर माबा जानाय बेफोरनिफ्राय गोजानाव थाहोखानांगौ आरोना नङाबा माने देहाया बहुत नोरजिया जालाङो दा बेखिनियानो आरो आं मा बुंनांगौथ' बारा बुंनायनिबो हुदा गैया नालाय दा आंनि एक्सपिरियेन्सआ बेफोरनोमोन आंबो माने गिदिरफोरनि खोथाखौ खोनासंदोंमोन किसुमान दा सारमोन बायदिनि माबाखौ आं बहुद फल' खालामदोंमोन क्रिटिसाइज खालामदोंमोन नायदोंमोन मारै साक्सेस जादों
आरो किसुमान इउटुबफ्रावबो मोनो नालाय दा सोर माबायदि खारो खारनायनि सिगां मा खालामो खारनायनि उनाव मा खालामो खारनांगौ होननानै जाला मेला खारबाबो जाया माने खारनायनि सिगांबो माने वार्म आप खालामनांगौ मोदोमफोरखौ रोदा रुदुफोरखौ फेंनांगौ होमबाना माने आरामसे साया सुवा माने जेबो सानाय सुनाय गैयाजासे मोजां खारनो हायो आरोना जों खारनांगौ होननानै सिखारबाय गुद्दा गुद्दि खारबाय होनबाथाय सानथामावनो माने आथिं खरा जागोन माबा जागोन बेफोरबायदि आरोना ओंखायनो खारनायनि सिगां ओमफ्राय फुङाव सिखारनायाथ' बहुद मोजां माबा दा स्टुडेन्ट उन्दै गथ'फोरखौ फुङाव सिखारनो हानांगौ फुङाव सिखारनो हायोब्ला माने बिराद मोजां फ्रेस मोनसे बार मोनो आरो फुङाव सिखारनाय जिथु फुंनि सम ना बे फुंनि समानो माने सुरुवात जागायजेननाय सम होननानै बुङो माने जिखि जाया नों जागायजेननाया माने सान ओंखारस्लाब मोनैयावनो जागायजेननो हानांगौ आरो होमबासो बे इन्दिंआ मोजां जाहैयो जोबनाया मोजां जाहैयो दा ओंखायनो उन्दै गथ'फोरखौ बिमा बिफाफ्रा गारजेनफ्रा माने फुङाव सिखार होनानै मोखां हाथाय फुहोनानै जुदि एसे एनै एक्सारसाइस खालामहोनानै गथ'फोरखौ माने फरायनायाव गोसो होहोयोबा मोजां जायो आरोना दायथ'आथ' बिमा बिफानि सायावसो बांसिन थायो नालाय उन्दै गथ'फोरनियाव आरो क्लास 9, 10 फरायनाय गथ'फोरखौ बिमा बिफाया बारा हगारनानै होनाया मोजां नङा गाज्रि लोगोजों लोगो जानानै माने बहुद गाज्रि मुवा बेसाद बाहायो এই खार'नाव जोंनि गथ'फ्रा माने नोरजिया माने रानज्रें रुनज्रें जालाङो देहाफ्रा थिग गैया माने फरायनायफ्रावबो बिदियावनो गोसोआव थायै जालाङो ओंखायनो माने बिमा बिफाफ्रा क्लास 8, 9, 10 बेफोरबायदि उन्दै गथ'फोरखौ बारा बाहेरायाव हगारनाया मोजां नङा आरोना दा बेखिनियानोमोन आरो बुंनायनि बारा हुदा गैया नालाय बारा मोजांबो बुंनो हाया दा सारा माबाफोर सोंबासो ओंखारगोन आरोना सोरबा माबाफोर सोंनोना सोंजागोन सोंबा फरायनाया मासिममोन आंना फरायनाया जाहैबाय BA ग्रेजुवेट जादों आङो BA खौ पास खालामदों इंलिसाव मेजर लानानै आं BA खौ पास खालामदों ओमफ्राय जोंना न'खराबो बहुद माने खामानिजोंसो जों फरायदों नालाय जेनेबा खामानि दामानि मावनानैसो फरायखानांगौ ओरैनो माने जों फरायनाय बिदि मोजां फरायनायनि जों सुबिदा मोनाखै आरोना माने कलेजाव थाङो फुङाव थांनायनि उनाव आरो साहा दखानाव ग्रोब थानानै बिदिनो गिलास सुनाय फैसा लाखिनाय माबानाय खामानि मावनांगौ 7ता जानानै आरो न'आव थांनानै फरायहैनांगौ बेबायदिमोन आरोना होमबाबो आं माने इंलिसाव मेजर लानायनि खारना बेनोमोन जे इंलिसाव स्मार्ट जायोब्ला अल वार्ल्ड माने बुहुमावनो गिदिंनो हायो आरोना इंलिसा बिराद मोजां मोनसे मिडिया बुंनो थाङोबा रावा इंलिस रावा जेरावबो सोलियो आरोना जों जाम्बा जाम्बि होननानै सानो इंलिस रोङा खिन्थु जाम्बा जाम्बियाबो इंलिस रोङो किसुमान वार्डफोरखौ जों बाहायोना मिथियासो जों टेबल होननानै बुङो चेयार होननानै बुङो बेन्च होननानै बुङो बेफोर गासैबो इंलिसनिसो दा बर'नि नङा दा साननो थांबा इंलिसा बहुद माने गोथौयै हाबनानै दङ आरोना जोंनि जायगायाव दा ओंखायनो आं इंलिस मेजर लादोंमोन हायाबाबो माने BA खौ मोजां कमप्लिट खालामनानैहाय बाहेराव थांनाय जादोंमोन आरोना बाहेराव बेसेबां सम थाहैनो बाहेरावथ' 4 बोसोरानो जादों हमना ला BA पास जाखांनानै खामानि मावनो मेट्रिकखौ 2011आवनो पास जादों डिभिसना आंना 3rdसोमोन मेट्रिकआव हायार सेकेन्डारियाव 2nd डिभिसनमोन मा मायथाइयावमोन 13आव जादोंमोन ग्रेजुवेसना 16आव ओमफ्राय न'खराव बिदा फंबाय न'खरावथ' दा जोंना आइ गैला बाबा दं आंनि आदा सासे दं बिनानाव सासे दं बाबा दं दा जों साब्रै आरोना साबा जायो ओमफ्राय नावकाता सगाव माबाफोर गला होदोंमोन नामा नोंथाङा गलाखौथ' बयबो मिथिखायो सिगाङाव साहा दखान दङमोन जोंहा बेयावनो माने बिमा बिफाजों मदद खालामनायजों लोगोसे खामानि मावोमोन आरो बिनि उनावथ' खुसेर फेरेदनाय नुखायोमोन बयबो सिनायजोबखायो बयबो मालाय बिथा साख्रि मोनबाय खिना होआखै भगबाना बिथाङा खस्थ' खालामनो थाखायसो मोनदों नोंसोरबो बिदिनो माबानांगोन बे जाहैबाय नोंसोरनि थुलुंगानि फुंखा जानायाव लोंनायाव दिनै मा बुंदों बेखौ गोसोखांबाय था
बुजिबाय सोरबा हायलुरिखौ गोसोखांबाय थाबा जानाय नङा बेयाव सोरबा खानाय गुसुंखौ गोसोखांबाय थाबा जानाय नङा खानाय गुसुंजों हा गोसोखांनानै मा जागोन टाइम पास जागोन टाइम पास जानानै मोनसे समाव मा जागोन हाबा जालायगोन हाबा जानानै मा जागोन बिमा जागोन बिफा जागोन बिमा बिफा जाबाथाय मा जाहैगोन हा गाबोन सेन्देल बिगोन समफोर जुथा बिगोन बिनि उनाव मबाइल बिगोन बिनि उनाव मा बिगोन हा बाइक बिगोन एख' मोना थारमाने हायलुरि गोसोखांनानै जेबो लाब गैया बेखौसो मोनहैयो थारमाने घन्टा मबाइल रायलायबा बेखौसो मोनगोन दै घन्टा रायलायबा हौवाखासो मोनगोन हिनजावखाफ्रा आरो हौवाखाफ्रा आरो मा हौवाखाफ्रा हिनजावखासो मोनगोन हिनजावखाफ्रा मा मोनगोन हौवा मोनगोन आरो घन्टा मबाइल रायलायबा घन्टा मबाइल रायलायनायनि सोलाय मा खालाम घन्टा फराय गियान जागोन साख्रि मोनगोन नै बिथां सानसुमा बसुमतारिया मोननाय सोंनो गोनां माबाफोर दंबावो सोरबा माबाफोर सोंनो दंबावो बिश्व गैथ'आ राजा सार माबाफोर खालामबावबाय नामा मिन्थिनो गोनां खारन बिथांखौथ' मोनला जों दिनैनो फार्स्ट दिनैनो लास्ट बिथाङा फैफेराखैबो आरो उननि टाइमाव मोनगोन ना मोनला गेरान्टि गैला खारन साख्रियाव जइन जाहैसिगोन ना मालाय ओंखायनो मिन्थिनो गोनां बाथ्राफोरखौ सोंख्ल'ना लानो हायो आरो दा होमबा जोबोद साबायखर थाबाय गोजोननाय थाबाय दा बयनिसिमबो ओमफ्राय माबाफोर मेसेज होनो सानो नामा मेसेजथ' दा जायफोर उन्दै गथ'फोर दा उन्दै जायफोर फिसा क्लासनि बिसोरसो बुरजा नाम्बार मोननाय नुदों आरो ना गिदिर क्लासनिफ्रा बिराद डाउन जादों दा उन्दैफ्रा न'आव बारा फरायनायाव गोसो होयो गिदिरफ्रा गोसो होआखै माने दा ओंखायनो आं खावलायनो लुगैयो दा न'निफ्राय बारा ओंखारनाङा दा नोंसोर खेला दुला गेलेबाबो माने मोनसे टाइम लानानै गेलेनांगौ प्रपार टाइम थिग टाइम खानानै गेले ओमफ्राय फरायनायाव बांसिन गोसो हो आरोना फरायनायासो मेन नालाय फरायबासो साख्रिखौ एप्लाइ खालामनो हायो फरायाबाथ' हाया दा बेसेबां गिदिर फरायगोन एसेबां गिदिर साख्रि एप्लाइ खालामनो हागोन आरोना ओमफ्राय फिसायाव थायोबा नों फिसा साख्रिखौनो एप्लाइ खालामनांगोन बिदि आरोना ओंखायनो दा आं खावलायनो लुगैयो मोजां फरायबानो सानजारां रोदोमफुल सोलोंसालिनि नामखौ लाखिबानो जाबाय बिमा बिफानि नामखौ लाखिबानो जाबाय दा बेखौनो बुंनानै आं दोनथ'बाय आरो जोबोद साबायखर थाबाय दा जोङो नैबे हाबाफारियाव जोंहा मोनसे थालांदोंमोन बे जाहैबाय मा बयनिख्रुइबो बांसिन नाम्बार मोननो हानाय आरो रश्मिमोन खिन्थु बे उन्दै थाखोद्रायनि बिनि एसे सेकेन्ड मोननो हानाया मा बिथराय प्रिया दैमारि 93% मोनदों दा बे 93% मोननो हानाय फरायसुलि बिथराय प्रिया दैमारिखौ नैबाव नुजाथिफैनो थाखाय खावलायबाय लोगोसे जोथोनगिरिया दंना गार्जेना थांबाय प्रिया दैमारिखौ दिनैनि हांख्रायजानाय आलासि बिथाङा बरायगोन बांसिन नाम्बार मोननो हानायनि थाखाय आरो दा नैबे फैसालियाव फैनांगौ दंबावो ना बास बिथां दिनैनि हांख्रायजानाय आलासि सानसुमा बसुमतारिखौ मान बावनो थाखाय आं खावलायबाय मा गोसो आखाइ खबना हो बास नायलाय ओरैजाय फैबावलाय मोखांखौ नुवाखै मानसिफ्रा नुनांगोन ना बास बिथाङानो बिथराय प्रिया दैमारिया सानसे समाव सानजोरांखौ जोबोद गोजौआव दैखांगोन बे मोनसे आसाया थाबाय आरो गोसो आखाइ खबना हो बास थांदो जोबोद साबायखर थाबाय मान बावनायखौ आजावनायनि थाखाय आरो इयुन समाव आरोबाव साबसिनै पारफरमेन्स खालामगोन बेखौबो मिजिंथिबाय दा नैबे समावहाय हांख्रायजानाय आलासि नोंसोरनि लोगो आरो बिथराय पुर्निमा बर'नि साक्सेस स्ट'रि साक्सेस जाबाय नालाय जेक मा होनना बुंदों थारमाने चाइनानि बयनिख्रुइ धोनिसिन सुबुङा मा बुंदों
if you succeed, your series of events, your series of mistakes becomes legendary. Success जायोबा नोंनि जेसेबां भुल जाफ्लांबाय खामानि मावनायाव आरो बेफोरो मा जायो होनदों मोनसे खिरिमिनारि जाना थायोनो लेजेन्डारि जाना थायोनो जुदि साक्सेस जाया बे नोंनि भुल मावफ्लांनाय बे गासैबो मा जानानै थायोनो डास्टबिननि दाखोर बायदि जाना थायोनो दा साक्सेस जानाय लोगो लोगो बिसोरनि लाइफ स्टोरीखौ जोङो दिनै खोनासंनो बिथांमोनखौ हांख्रायबाय माने लेजेन्डारि जाना थाबाय आरो बिसोरनि जेसेबां जिखिनि जालांबाय जाथाय एबा गोरोन्थिफोर मानसियाथ' खामानि मावबा गोरोन्थि जाखायो नालाय बे मा जाहैबाय दिनैनि थारिखाव लेजेन्डारि जाहैबाय आरो बेखौ जों खोनासंसिगोन माबायदि जानानै माबायदि बिसिम सफैखो दिनै खोनासङाखै होनबा लेजेन्डारि जाबाय जुदि साक्सेस जाया लेजेन्डारि जाया आरो बे नोंनि जिउ जारिमिनखौ खोनासंनो रावबो मानसिया टाइम होआ नाथाय साक्सेस जागोन ना नोंनि जिउ जारिमिनखौ खोनासंनो मानसिफ्रा बिराद होंगो दोंगो फैगोन आरो खोनासंखांनानै ओरैसो बुंबावगोन वाव इउ आर ग्रेट बिदि होननासो बुंबावगोन आरो नंगौना दा नै आगोलो पुर्निमाया सोर मिथियामोन दिनै पुर्निमाया मा कामान्ड' आसाम कामान्ड'आव साक्सेस जानायनि थाखायसो दिनै मा पुर्निमाखौ मोजाङै सिनायदों नङाबाथ' जों पुर्निमाखौ थालखौनो लायामोन गुरुत्त'खौनो होआमोन इम्परटेन्टआनो गैयामोन दिनै साक्सेस जानाय लोगो लोगो इम्परटेन्ट जाहैबाय आरो दा पुर्निमा बर'जोंबो जोङो इन्टारेक्सन लागोन आरो बिथांनि साननायफोरखौ फोरमायनो थाखाय आङो खावलायबाय जों सोंगोन